অসভ্য আর বড় জাতির একটা ধ্বংসকারী একটা जोंनि बर' गामि बर' रायजो राजानि हा हुआनो बांसिन कागज पत्र गैया साबेसेनि हाया पाट्टा दङ नामजारि दङ बांसिन जोंनि मानसिफ्रा दाबो हा सायाव थायो सरकारि हायाव दङ गोबां गामि गामि दं प्रत्येक गामि दं होमबा सुक्तिया सोरनि थाखाय जायो आन्दलनकारि रायजो राजाया जुदि हा सायाव थानायनि थाखाय सरकारि हायाव थानायनि थाखाय होखारजानांगौ जायोब्ला बे सुक्तिखौ जोङो मानो नांगौ जायो बिसोर जेबो बुजिया जेबो मिथिया ओरैबायदि हाखु दाखु सुक्तिखौ खालामबाय मानो खालामा हाखु दाखु जानुवारियाव जेरैखि जाया सुक्तिया जानांगौ मानोना एप्रिल फैबानो बिटिसिनि इलेक्सना फैगोन बे सुक्तिखौनो दल दामनानै रायजो राजाखौ आन्दायहोनानै भट आदाय खालामनानै देरहानानै सिट जानांगौ प्रमद बर'नि एजेन्डाया गोदोनिफ्रायनो सिंगेल मोनसेल' बियो माब्लाबाबो रायजोनि थाखाय जिबनाव सिन्था खालामदों सोरबा इउपिपिएलनि एबसुनि जानानै केमेरा मारिनानै रेकर्डिं खालामनानै लांनो फैदोंब्ला अननानै दानस'नो नाङा बेखौ कमप्लिट मोजाङै रेकर्डिं खालाम যি ইউপিপিঅ'য়ে তেওঁ প্ৰতিমুঠি মানে দাগ কৰিছে বা শ্লোগান দিছে ধৰ্ণা দিছে তেওঁ গৌবেগ দিছে এইটো তেওঁলোকেও ক্ষোভিত হৈছে তো বিটিআৰৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ যিখিনি অস্তিত্বৰ চাহ চিনাকি পৰিচয় কলা সংস্কৃতিক ৰক্ষা কৰাৰ কাৰণে যিখিনি বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল গঠন কৰিব লগা আছিল তাত চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই এই যি আৱেগ আৰু অনুভূতিত জলাঞ্জলি দিছে আৰু আজি তাৰিখত তেওঁ এজন বিফল মন্ত্ৰী হিচাপে পৰিচিত হৈছে मोनखानाय जोंनि बिगासेबो हाखौ जोङो बाहेरायाव थांहोआ होननानै जों जुदि बुंनो हायोब्ला प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद जातिनि थाखाय गावसोरल' सिन्था खालामग्रा आन्दलन खालामग्रा बिर जोहोलाव होननानै दाबि खालामनानै लाग्राफ्रा मानो बुंनो हाया रायजो राजाफोर बेखौ प्रश्न खालामो बेयो प्रश्न जानांगौना जानाङा बेयो प्रश्न जानांगौना जानाङा दिनै जों बुंदों बे बुंनायाव जोंहा जोंनि भटआ बाराया रायजो खारन खोलाहा थानाय गुबुनारि राव रायग्रा रायजो राजाफ्रा गोबाङानो बिटिसिनिफ्राय बार'लांदों 523 खान गामि दानख'नांगौ होननानै दिनै हाइकर्ट खालामदों दिनै बिथांमोना दानख'नो मोना होननाय बाथ्राफोरखौ दिनै जों जिबायदि लेक्साराव बुंदों स्टेन्ड लादों बे बाथ्राखौ बारा मोजां मोनाखै होमब्लाबो जोङो दिनै इलेक्सना आलादा जोंनि भबिष्यतआ जोंनि बिटिसिआसो बिटिसिआ जुदि जोबस्राङो बिटिसिनि मोनखानाय ओनसोल एबा गामिया जुदि दानख'जायो होमबा बे बिटिसि सिक्स सिडुलआ बहा थागोन दिनै बे सुक्तियाव थानायखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दिनै मिनि बिथाङा बुंगासिनो जायफोर बिटिसिआव थानो लुबैयाखै बिराद खस्थ'यै नोंसोर बिटिसिआव थानांगासिनो दङ दरखास्त होदो बार'लांदों बे खोथाखौ दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानो बुंदों बुंनायनि गुदियाव बिटिआर सुक्तियाव लिरनानै दोननाय दं बे खारनाव बिथाङा दिनै बुंदों आरो दिनैहाय गस्ति संघर्ष रायजो राजानि गेजेराव दांगा हांगा अशान्ति खालामनो थाखाय हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनैहाय सुबिदा लादों बे सुबिदाखौ दिनै सोर होखो दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' इउपिपिएल आसोल खोथाया बिसोर दा जों बोरै गाबथानो एबसुआ जिहेतु फाननानै फैखाबाय सुक्तियाव जिहेतु सहि होबोखाबाय दिनै एबसुखौ रायब्लाबो सोंखारिब्लाबो रागा जोंब्लाबो एबसुआ दिनै बाउन्डारि एरिया दानख'नो गामि दानख'नो नागिरनायाव फंसेबो बिसोर दिनै खोथा बुंनो हाया बुङाखै नङा बिसोरहा बुंनायनि अधिकारानो जोब्बाय खारन बिसोरो जुदि दिनै बुङो दरसेबो गामि दानख'नो मोना होमबानो गावसोर सहि होनाय बे सुक्तिखौ बिसोरनो देखायो नोंसोरो जाम्बाफोर माखौ सहि होखो नायलाय खारन नोंसोरो सहि होनाय हिसाबैसो बे बिटिआर सुक्तिया जादों आरो बिटिआर सुक्ति अनुजायैसो बाउन्डारि अल्टारनेशन कमिसन बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामनायनि दिनै कमिसना जादों नोंसोर बावबाय नोंसोर सहि होनानै गतिके बिस्रा दिनै नैतिक जेबो अधिकार गैला क्षमता गैला बे दानख'नाय गामिफोरखौ होबथानायनि रायजोफोर दा जोबथारनायाव दायनां फोदेरनां बिफा सुजिनां एबा आफा सुजिनां बे खामानिया दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजानि एबा जों बिपिएफ राजनैतिक हान्जानि होननानै जों सानो आरो जों गाबथारनांगोन सानजाहा बारायनायनि खोथाखौ बुंदों बे नकल खारन बाउन्डारि कमिसनखौ दानाय जागोन एडजासेन्ट इंराजि एडजासेन्ट सोदोबा मा नांजाबथारनायखौ एडजासेन्ट होनो दिनै बेवहाय जों जेराव मिटिं खालामदों बे मिटिंनि रेभिनिउ गामिनि नामा मा नाम बे रेभिनिउआ मा नाम
एक नং दगरपारा बेजों नांजाबनाय गामिनि रेभिनिउ गामिनि नामा मा ओरैना जेन'बा सोनाबना हा बल्दिजों एक नं दगरपाराजों नांजाबनानै थानायखौसो बल्दिनि नांजाबनाय सानजानि एडजेसेन्ट गामिया मा नैबे दगरपारानि नांजाबनाय सोनाबनि गामिया मा बल्दि बेखौसो होनो एडजेसेन्ट दा नोङो सानजाहा बरसला हासनगिरिनि सानजाजों बिटिसि सुथियाव सनितपुर जिल्लानि जबरदस्त 19 खान रेभिनिउ गामिखौ जों दादेरदोंमोन मैया आंखौहाय इलेक्सन केम्पेइनाव थांदों कसारि सक कसारि बस्ति मानुमारा कसारि दमदमा गासै 45 खानसो बर' गामिखौ जोङो बिएससिनि सानजानि जि बाउन्डारि दंमोन 522 बेखौ जों बारनानै बरसला ओनसोलनि 19 खान रेभिनिउ गामिखौ जों लाबोदों दा बेनि सानजाहा जिथु नांजाबनाय एडजासेन्ट गामि गैया बे हाइरड एबा बरसलानि ओरै साहा सानजाहा बर' गामिया नांजाबनाय गैया 15-16 किल'मिटारनि उनावसो बर' गामि होमबा सानजाहा जिखौ बारायनायनि खोथा रायजो राजाफोरखौ बुंदों बियो थगायनाय बर' रायजोखौ सानजाहा बारायनो हाया एडजासेन्ट होनोब्ला नांजाबनानै थानाय गामिखौसो होनो दा नोङो 15-16 किल'मिटार थांनानैसो बर' गामि बिनि उनावसो नोंनि ढेकियाजुलिनि साहा बातासिपुर खैलाजुलि माइनावस्रि बिनिफ्रायसो नोंनि सारिदुवार सयदुवार नयदुवार जयसिद्धि नोंनि भालुकपुं जिया बरुलि दै खुरिया थांबाय सम मोनसे मानखौ हलंगि होननाय माबा मोनसे डिस्ट्रिक्ट जानोसै सानजाहा बारायसिगोन होननानै रायजो राजाफोरखौ बुंदोंमोन बे थगायनाय बिटिआर सुक्तियाव सानजाहा बारायनायनि खोथा फंसेबो लिरनाय गैया जोंनि बे सुबाइजार ओनसोलाव गोबां जोंहा लेखा गोरों बिजिनि ओनसोलनि बे सुबाइजारा मोनसे लेखा गोरों जोंनि ओनसोल बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुजोब्बाय मिथिजोब्बाय जोंनि गोरों मानसिफ्रा मिथिजोब्बाय होमबा बेसेबां बे बिटिआर सुक्तिया जोंनि थाखाय सुइसाइडेल बे रायजोखौ गावनि आखाइनि रुवाखौ गावनि आथिङाव दाननानै लानाय जादोंना जायाखै बिसाक्थ' बियो भयंकर बिपद बेखायनो जों दिनैहाय इलेक्सननि समावबो जों बेफोर खोथाखौ जोङो दिनै स्टेन्ड लानानै फैदों बर' राव बिटिसि सुक्तिनि गेजेरजों मोनसे राजनैतिक बेबस्थापना फिसा रायजो बायदि फिसा रायजोनि सिङाव थानाय 6 सिडुल संबिधानाव जोङो 6 सिडुल लाबोदों 6 सिडुल नङा 8 सिडुल जोंनि बर' बिमानि रावखौ भारतीय संबिधाननि जोंनि संबिधाननि 9थि फारिलाइयाव जोंनि बिमानि रावखौ जों सोसनदों असमिया रावा जोंनि बर' राव बायदि 8 सिडुल दं 8 सिडुला बांला भाषायाबो बांला रावाबो 8 सिडुल दं नेपालि रावाबो 8 सिडुल दं जोंनि बर' बिमानि रावाबो 8 सिडुल बियो बेसेबांबा जोंनि संबिधाननि मोनसे मर्यादा लाबोखानाय मोनखानाय 8 सिडुल जाखानाय भाषाया आसामाव सारा भारतबर्षआव दासो मानो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै दासो मानो जोंनो नांगौ बेखौ मानो नांगौ लोगो सरकारि रावा 1985 सनावनो मानाव गेदेर हितेश्वर शइकिया जेला मुख्यमन्त्रिमोन बे समावनो घोषणा जाखानाय आरो बै समाव घोषणा जादोंमोन नटिफिकेसन ओंखारदोंमोन मा नामाव साबस्टेन्सियेल बर' थानाय जायगायाव बर' रावखौ आसामनि सहजगि लोगो राव हिसाबै बाहायनाय जादों बै 1985 सननि जि नटिफिकेसन दाख्लै बिटिआर सुक्तियाव लिरनानै लाबोनाय मथे जि गोदान नटिफिकेसन एखे साबस्टेन्सियेल माने पर्याप्त परिमाण होनोब्ला जोङो मोर देन 50% होनांगोन 50% बांसिन थानाय बर' जायगायावसो बर' रावा आसामनि लोगो अफिसियेल राव हिसाबै बाहायजागोन होमबा नोङो 50% जेरावहाय गैया साबस्टेन्सियेल नङा बहाय बाहायजाया दा नोङो बिजिनि टाउनाव बाहायनो मोननाय नङा खारन बिजिनि टाउनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा 50% दंनांगौ गैया मेक्सिमाम बिजिनि टाउनाव बेसेबां दङ 10%बो जाया बहाय 10% दं टटेल जे मोनब्रै वार्ड दङ बहाय जुदि जनसंख्याखौ सुबुं सानखोखौ नायोब्ला जोंनि बर' रायजो राजाया हयथ' 10%ल' जानो होमबा बहायनो बाहायजाया होमबा बेबायदि सुक्तिखौ जोंनो मानो नांगौ आरो बे दिनैसो आसामनि लोगो सरकारि राव लाबोनाया जाय बर' बिमानि रावा भारतीय संबिधाननि 9थि सिडुल जाखाबाय बे जोंनि रावखौ असनमान खालामनाय जादों बे असनमानसो खालामनाय जादों डिग्रेड ओंखायनो जों बुंदों MA पास जाखानाय मानसिखौ मेट्रिक परीक्षा होफिननायसो जादों बिदि नङा नङा सोरबा MA पास जाखानाय मानसिया मेट्रिक परीक्षा होबावनांगौ थायो नामा जाय जोंनि बर' बिमानि रावा संबिधाननि 8 सिडुलनि राव जाखाबाय
दासो मानि आसामनि साबस्टेन्सियेल अफिसियेल लेंगुवेज फैलाय मानो दासो मा होनो बेखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज दासो मानि फैदों जों गोजोनगौमोन आरो जों लुबैयो असमिया रावाबो ओइथिदुल जोंनि रावाबो ओइथिदुल जाबाय बियो सहजोगि नङा बर' रावा आसामनि पुरापुरि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बेखौ नांगौ ना जोंनोथ' बेखौसो नांगौ 1985 सनाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय 2003 सननि बिटिसिनि सुक्तिजों संबिधानाव हाबबाय बिटिआर सुक्तियाव बियो आसामनि पुरापुरि अफिसियेल राव जायोब्ला होमब्लांदेन जों मानिगौमोन बे एसे मोजां जादों होमब्ला बाख्नाय जायो होमब्ला बमगाव जायो रंजा जायो मोसा जायो खोथाया बेसे माबे नङै बाहायखौ लानानै दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामो जोंथ' जाम्बा नङा प्रमद बर'आ एबसुआ जाम्बा जानो हागौ जों जाम्बा नंला जों दिनै बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि सालायबाय बिपिएफ राजखान्थि हान्जा आसामनि मोनसे आन्चलिक राजनैतिक दल जोङो दिनै 16-17 बोसोर जों दिनै सालायबाय आसामाव खेबथाम बिपिएफ राजखान्थि हान्जाया एलायन्स गभर्नमेन्ट खालामनानै जों दिनै आसामखौ सालायनायनि बाहागो जों दिनै खमथा लानो हाबाय जों दिनै जाम्बा नंला बिसोरबायदि जों थगायबाय आरो नोंनि बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि सेपारेट डाइरेक्टरेट मा बेलाय बेथ' 2016 सनावनो इतिमধ্যে नटिफिकेसन जाखानाय आरो एबसुआनो बारे बारे बुङोमोन जे बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज जानो मोना खालि बर' डाइरेक्टरल' जानांगौ मानो मानिखो लासिंसिं लाजिगोना लाजिदा आरो बे दाबिया जोंना बर' थुनलाइ आफादनिसो दाबि जोंनि बर' रायजो राजानि दाबि नङा बेखौ दिनैहाय बारस'नानै जों लाबोबाय होननानै बुंनानै लानो बेखौ लाजिना दा ओंखायनो फंसे खोथा एसे रायलायनि माखासे खोथाफोरखौ एसे जोंहा बुंनांगौ दं जोंनि माखासे फोरोंगुरुफोर दङ जोंनि समाजाव सासे सानै बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि सेपारेट डाइरेक्टरेटआ जाबाय एबसुआ बिराद गिदिर खामानि मावबाय बिटिआर सक्तिया बिराद मोजां लेक्सार होयो बमगावनाव थांफायो मोसानाय बेदर जानायाव थांफायो जों बेखौ नुबाय थायो बे बर' मिडियाम जोंनि फोरोंगुरुआ मा बुजिदों सेपारेट डाइरेक्टर फर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बियो माबाहाय जिरायगोन बिनि अफिसा माबाव जागोन बिनि अफिसा गुवाहाटीयाव जागोन जाबाय दिनै बिटिसिआव जोंहा शिक्षा बिभाग दङ कलेज बिएसिम जोंहा सालायनायनि बिटिसिआ दिनै जोंहा क्षमता दं जोंनि जेसेबां बिटिसिनि सिङाव थानाय स्कुल दङ फोरोंगुरुफोर दङ बिनि जि साख्रिनि हिसाब निकास अफिसियेल रेकर्ड ट्रेन्सफार पस्टिं एपइन्टमेन्ट बे गासिबो जोंनि बिटिसि हेडक्वार्टार क'क्राझारनि दारै जायो दा दिनै बर' मिडियामनि फोरोंगुरुआ जोंहा क'क्राझारावनो जोंनि सेपारेट डाइरेक्टरेट बिटिसि हिसाबै जोंहा जिथु डाइरेक्टरेट जोंहा दा दङ डाइरेक्टर इडुकेसन होमब्ला जायफोर दिनै सेपारेट बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि डाइरेक्टरेटखौ बाज्ल'बायदों सामोला होखा गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सरकारा 12 तारिखनि काउन्टिं एबा 15 तारिख डिसेम्बराव जोंहा गोदान सरकार दागासिनो दं बे शपथ ग्रहण जोङो 15 तारिखआव जोंहा अथ टेकिं सेरेमनि जागोन खुनु रावबो होबथानो हाया दाखांनाय लोगो लोगो जायफ्रा बाज्ल'बायदों जोंनि बर' मिडियामनि मानगोनां फोरोंगुरु बे बाज्ल'नाय जोंनि मानगोनां फोरोंगुरुफोरनि साख्रिखौ सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि गुवाहाटीनि डाइरेक्टरेटआव हरगोन जों लुबैथारदों नालाय थांदों नोंस्रा जोंनि बिटिसिआव सालायजानाय डाइरेक्टरेटखौ नाङा नालाय दिसपुरनिखौ नोंस्रा गोजौसिनखौ नांगौ नालाय नोंसिनि साख्रिखौ जायफोर बेखौ बाज्ल'बायदों बयबो नङा सासे सानै दङ बिथांमोननि साख्रिखौ गुवाहाटीयाव जों हरफिनदों मोजां जागोन ना जाया थांफिनांगौ थां मा बुजिदों माखौ बुजिदों बुजिया सदरा माखौ बाज्ल'बायदों बिटिसिआ मोनसे जोंहा आलादा मोनसे एडमिनिस्ट्रेसन शिक्षा बिभागाव एलपि एमए हाई स्कुल आरो जोंहा मा हायार सेकेन्डारि कलेजसिम सालायनायनि जोंहा बिटिसि डाइरेक्टर मोनबाय बर' मिडियामनि जेसेबां जोंनि स्कुल दङ फोरोंगुरु दङ बेखौ जुदि बै गुवाहाटीयाव हरफिननांगौ जायोब्ला जोंनि बिटिसिनि शिक्षा बिभागनि डाइरेक्टरा जोंनि बर' मिडियामनि फोरोंगुरुफोरखौ साख्रिखौ जुदि सामलायनो मोनाब्ला मानिथो जोंनि बे डाइरेक्टर जाखो मानिथो जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट जाखो बे सोरनि थाखाय बेफोर खोथाया मोजाङै बिसार खालामनांगौ सावरायनांगौ बुजिनांगौ खोथा दं ओरैनो बाज्ल'बा जाया ओरैनो गरम जाबा जाया नियम निथिनि खोथा दं बेफोर खोथाखौ मोजाङै बुजि बहाय मा लाब दं मा लस दं बेफोर खोथाखौ मोजाङै जोंहा बुजि
आरो दिनै नटिफिकेसनाव मा ओंखारखो सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज एलिमेन्टारि इडुकेसन एलिमेन्टारि माखौ होनो एलपिनिफ्राय एमइसिम हाई स्कुलबो गैया हायार सेकेन्डारिबो गैया कलेजबो गैया बे डाइरेक्टरा बेखौ कन्ट्रल खालामो मा जाखो मा होनामोन दिनै मा लाबोखो मा मोनखो बेखौ जों दिनै मोनफा मोनफा जों बिसार खालामनो हायो जों खुसि गतिके बिटिआर सुक्तिया गमामायैनो बहाय रायजो राजानि उन्नयननि थाखाय जेबो गैमारा रायजो जेबो गैया दिनै 7.2 बेखौ गुबुन रावारि रायग्रा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठिया दिनै आपत्ति खालामो जोंनि रायजो राजाया सानफ्लांनो हागौ बर'नि थाखाय मोजां खोमा नोंखायनो दिनैहाय सोरबा मुसलमान मानसि राजबंशी रायजो राजा सोरबा बेंगलि रायजो राजा गुबुन रावारि रायग्रा रायजो राजाफ्रा दिनैहाय आपत्ति खालामदों सानफ्लांनो हागौ किन्तु बेवहाय 7.2 बिटिआर सुक्तियाव मा बुंदों खास हायाव थानाय सरकारि हायाव थानाय जिखुनु रायजो राजा एबा बहाय बेदखल खालामनानै थानाय रायजो राजाखौ उच्छेद खालामनांगौ बे सुक्तिया जुदि आखरे आखरे जुदि पालन जायो रूपायन जायो मावफुं जायो जोंनि बर' गामि बर' रायजो राजानि हा हुआनो बांसिन कागज पत्र गैया साबेसेनि हाया पाट्टा दङ नामजारि दङ बांसिन जोंनि मानसिफ्रा दाबो खास हायाव थायो सरकारि हायाव दं गोबां गामि गामि दं प्रत्येक गामियाव दं होमबा सुक्तिया सोरनि थाखाय जादों आन्दलनकारि रायजो राजाया जुदि खास हायाव थानायनि थाखाय सरकारि हायाव थानायनि थाखाय होखारजानांगौ जायोब्ला बे सुक्तिखौ जोङो मानो नांगौ जायो बिसोर जेबो बुजिया जेबो मिथिया ओरैबायदि हाखु दाखु सुक्तिखौ खालामबाय मानो खालामा हाखु दाखु जानुवारियाव जेरैखि जाया सुक्तिया जानांगौ मानोना एप्रिल फैबानो बिटिसिनि इलेक्सना फैगोन बे सुक्तिखौनो दल दामनानै रायजो राजाखौ आन्दायहोनानै भट आदाय खालामनानै देरहानानै सिट जानांगौ प्रमद बर'नि एजेन्डाया गोदोनिफ्रायनो सिंगेल मोनसेल' बियो माब्लाबाबो रायजोनि थाखाय जिबनाव सिन्था खालामबोथाराखै खालि बेना बिटिसिनि सिट जानाय बेल' ओमफ्राय लेखारा आङो रायजो मोनागौमानि माब्लाबाबो आं भट दाराया सिट जाया इएम मन्थ्रि जाया एमएलए जाया बेखौ सोर बुङा प्रमद बर'सो बुंदों दा होमब्ला दारायबाय नालाय दा भट दारायबाय नालाय मा बिटिआर रायजो जाबाय नामा बिनि मथेब्ला बिटिआर रायजो ओंखायनो बेहा भट दारायबाय बेखौ जों बिदि लानांगौ नामा लासिंसिं बेफोर गोबां दिनैहाय खोथा दं रायजोफोर खोब जोङो साबधान जानांसिगोन आरो गोबां दिनैहाय खैफोदासो फैगासिनो ओंखायनो जोङो बे सुक्तिखौ जोङो मावफुंहोनायाव गैया ओंखायनो जों खुला जों बुंदों मोजाङै मोजां जोंहा देरहाफिननानै हाग्रामा सरकार दानानै बे गाज्रि सुक्तिनि दफाखौ जोंहा बोखारफिनजोबनांगौ बेखौ जों बोखारफिननो हायाबा जोंहा बिपद दं आरो नोङो आलादा रायजो मोननायनि थाखाय जे सिमां नुबाय थायो जोंनि मानसिफ्रा बे समाव बाउन्डारिया दानख'नाय जायो इलेक्सन जोबबानो एडभार्टाइजमेन्ट होसिगोन गोसोआव ला एडभार्टाइज होनाय लोगो लोगो सोर माबेथिं थायो दरखास्थ' ज्राव ज्राव होगोन बांसिन दानख'नांगौ होननानै दरखास्थ' होगोन होमब्ला मा खालामनो रायजो राजाफ्रा जों मा खालामनो बार'नो मोना दानख'नो मोना होननानै आन्दलन खालामफिनदों पुलिसखौ लेखाजों बुजाफिनदों हमनानै जेलाव लांजाफिनदों खोथायाथ' बेसे जादों बे काहानिखौसो दिनै प्रमद बर'आ दिनै लाबोफिनदों एबार बिराद सिरियास खोथा रायजोफोर दिनै प्रमद बर'आ सिट जाया हिमन्त बिश्व शर्मानि फाव फान्दायनायाव प्रमद बर'आ माबा बे प्रमद बर'आ जिबायदि गोरलै लादों 500 गावनिनो गुरुमोन मानव गेदेर उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आखायाव हमै लाबोनानै दिनै प्रमद बर'खौ मा खालामाखै फैयै प्रेसिडेन्टशिपखौनो उरखावगोरा ब्रह्मनिफ्राय सेख'नानै दिनैहाय इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जाबाय प्रेसिडेन्टल' जानायाव बुजिना सिट जाथारनांगौ होननानै गावखौनो दिनैहाय जाहिर खालामनानै लादों बहा जानांगौ बेफोर बेसेबां अनजाय खोथा जिबनाव जाया जोङो बिराद खस्थ'नि गेजेरजों दिनैहाय बिटिसिआव मोनसे सान्थि फैबाय सान्थि सुक्तियाव जोंनि एनडिपिनि बिदा फंबाया सहि होबाय बिथांमोननि पुनर संस्थाफोरनि खोथा दङ एनडिपिनि संग्रामाव गोबां जिउ गोमादों गासैबो मुंख्लं बै मुंख्लं नखरफोरा दिनैहाय मोजाङै संसार जानो हायाखै बिसोरनि थांनानै थानायनि राहा खालामनांगौ दङ गोबां हाजार रायजो राजा एनडिपिनि नामाव एनडिपि केडार दिनै केस दङ जायफ्रा केसाव गोलैदों बिसोरसो मिथियो हा हु फानबाबो आदार मोनाखै बे केसफ्रा दिनै उइद्र जानांगौ जेलावबो दिनै गोबां एनडिपि दैदेनगिरिनिफ्राय आरम्भ खालामनानै केडारफोर जेलाव दङ दिनै गौरां बेफोर खोथाफोर बिटिआर सुक्तियाव जुदि मोजाङै खालामनानै लाबोयोमोनबा बयजोंबो आइ आफा रायजो राजाजों रायज्लायनानै सानलायनानै बेफोर दिनै गाज्रि अबस्था दिनै जाफिनांगौ
प्रमद बर'नि साननाया जाहैबाय गाव हारसिं जानांगौ एनडिपिफ्रा खस्थ' मोननानै थाबाय थानांगौ जेलाव थानाया गनो मोना नङाब्ला गाव लिडार जानो हानाय नङा खोथाया बिसोर दिनै जोंखौ बरनाम खालामदों जाजोब्बाय नस्थ' खालामजोब्बाय धंस' खालामजोब्बाय जाजोब्बायब्ला धंस' खालामजोब्बायब्ला दिनैनि बे लामा बान्दो दंग'निफ्राय आरम्भ खालामनानै स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनैहाय बोरैहाय बिटिसि ओनसोलाव दिनै जौगानाया फैदों बे खोथाखौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा दिनै बयबो मिथियो हिमन्त बिश्व शर्माया दिनै भिसिडिसिखौ सिफायनो हमदों मानो होनदों खारन रायजो राजानि बे जौगानायनि बेनो ग्रासरुट एबा तृणमूल पर्यायनि जोंनि बियो मोनसे बिटिसिनि गभर्नमेन्ट बिटिसिआ 6 शिड्युल नालाय बहाय पन्सायती राज बेबस्था गैया जोंनि बिटिसिआवल' गैया बे नङा कार्बि आंलं एनसिएल गार' खासि जयन्तिया समस्त जोंहा 10टा 6 शिड्युल ओनसोलाव पन्सायती राज बेबस्था गैया ओंखायनो जों बुंदों भिसिडिसिखौ बिसायख'थिनि गेजेरजों दाजानाय बायदि संबिधानखौ संशोधन खालामनानै बे भिसिडिसिखौ दानानै होनांगौ बिपिएफ राजखान्थि हान्जाया बेखौ दाबि खालामदों बिटिसि हाग्रामा सरकारा बेखौ दिल्लीयाव दैथायहरदों संबिधाना संशोधन जानायनि लामायाव फैबाय आरो बे 6 शिड्युला एमेन्डमेन्ट जायोब्ला भिसिडिसि आरो बिटिसि 2 टायार सिस्टेमाव डिभलुसन अफ पावार क्षमता बिखन्त्रीकरण रायजो राजानो गोहो होनाय बेबस्थाया फैबाल जासिगोन भिसिडिसिआ जुदि गैयामोनब्ला बे जोंनि रान्दि दुखियानि पेन्सन बोराय बुरिनि पेन्सन आइवाइ न' दिनैनि पिएमएवाइ जब कार्ड लानानै खामानि मावनाय बे गासिबो आसनियानो जोंनि बिटिसि ओनसोलाव जों मोननाय नङा भिसिडिसिनि गेजेरजोंसो गोबां जोंनि 40% जोंनि हाग्रा ओनसोलाव सा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जों दिनै फाका लामा आइवाइ न' बै गोबां गोबां गामिनि जौगानाय आसनिफोरखौ जों हरनो हादों खारन फरेस्टनि आयेना जाहैबाय फरेस्ट ओनसोलाव कुनु नोङो जौगानायनि हाबाफारि खालामनो हाया दा बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्माया दिनै हिंसा जादों हिंसा खालामनानै बे भिसिडिसिखौ बोखारनो मोनदों बे मा खोथा दं बेफोर गासिबो खोथाखौ जोङो सिरियास जादों देग्लायनि जोंनि बिटिसिनि इलेक्सना बियो बिटिसिनि इलेक्सन जानानै थायाखै सारा आसाम नाङैनो दिनै बे बिटिसि इलेक्सनखौ दिनै बयबो नोजोर होदों खारन बिटिसि इलेक्सननि उनाव मास मोनथामनि उनावनो आसामनि एसेम्बलि इलेक्सन एमएलए इलेक्सना फैगासिनो जोङो मोजाङै मोजां बहाय देरहानाय लोगो लोगो सारा आसामनि एबार इलेक्सनाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोग्गोम जोङो दैदेननानै आरोबाव आसामाव जोङो सालायनायनि थाखाय गभर्नमेन्ट दानायनि थाखाय जोङो खाबु मोनगोन आसामाव जों जेला आरोबाव गभर्नमेन्ट दाहैनो हागोन होमब्ला जोङो बिटिसि ओनसोलाव दिल्ली आरो दिसपुरनिफ्राय गोबां जौगानायनि जों हाबाफारिफोरखौ जों बहाय लाबोनो हागोन बे रोखोमै जोङो थाखो थाखो जों दिनै आवगायलांदों बेखौनो दिनै होबथानो नागिरदों ओंखायनो देग्लायनि इलेक्सना मोननाय मोनै सोरखौबा इएमसि बानायनायनि मुवा रायजोफोर बे इलेक्सना जाहैबाय मोनखानाय बिटिसिखौ फोथांनानै दोननायनि दावहानिसो बे इलेक्सन बे खोथाखौ जों बयबो मोजाङै बुजियो बेखिनिखौनो आङो बुंनाय खावलायबाय प्रभात बसुमतारी फंबाया मालाय नङा सासे बिथाङाबो जोंनि दावहारु सोमावसारारि जि समनिफ्राय एसे नाबालकनिफ्राय साबालक जादों रायजो राजानि खोथा समाजनि खोथा जेलानिफ्राय बुजिदों बे फंबाया आन्दलनाव बारसोमबोदों जिउ दान होनानै दिनै आन्दलन खालामनानै दिनै फैयै फैयै सेंग्रा जाबाय देरबाय बुजिबाय समाजखौ दैदेननो हानाय साननो हानाय बे दिनैहाय सासे व्यक्ति मेंनो रोङै सासे बेबो जोंनि ओनसोलनि सासे गोख्रों दिनै दैदेनगिरि जाबाय बेबायदि मानसिखौ जोंहा जेरैखि जाया जोंहा देरहाहोथारनांगौ बेखौ जोंहा सिद्धान्त लानांगौ बहाय आरो जेबो गोनो गोथा जानांगौ गैया गुनेश्वर गयारिया बोसोरबायाव पिसिडिआर इउपिपिएल 1 लाख करि सेल्फ हेल्प ग्रुपआव होनो बिना फैसायाव ट्रेक्टर सालायना होजोबसै हालेवना होजोबसै न'खर न'खर साख्रि एसे मोजां मोजां खोथा बुंदोंमोन पिसिडिआर एखे खोथाखौ दाबो इउपिपिएलआ गुनेश्वर मोनहा बुंदों